बेफोरबायदि समायना रमायना बिबारजों बुंफबनाय नोंथांमोना नैबे टेन्ट हाउसआवहाय मोनगोन आरो गोसोबायदि साजायनो हागोन। बे सोरगिदिं बेबायदि खुन्थियाखौहाय कमप्लिट हाजोब्बाय दिनैहाय नै एकथासोआवनो। बे जाबाय फाथाबारि दद्रा बाजाराव मेन फाथाबारि जाहैबाय इयो हाजोब्बाय आरो बेबायदि। ओमफ्राय नै मावग्राफ्रा नै खाथ'जोब्बाय नै बेखौ नांलाय जाहैबाय। माबायदि मोनदों सेंग्राफोर खामानिखौ नुनानै? मोजां मोनदों, आराम मोनदों। एसे सान्दुंआबो गोसा। हिनजाव दंना गैया? गैया गैया, सेंग्रासो ने? सेंग्रासो। दे गासिनोबो हिनजाव गैयि गोजा? बेंटल एरियानि आरो बे टेन्ट हाउसआ नोंथांमोननो मालाबा टेन्ट हाउसनि गोनांथि जागोन। दा आं ससे भिडिअ खालामनानै खोन्थालांनोसै। बे टेन्ट हाउसनि नामानो जाहैबाय सिबि टेन्ट हाउस। बे टेन्ट हाउसआ बबे जायगानि? चिरां बेंटल बिक्रामपुर नोलोबारिनि बे टेन्ट हाउसआ। नोंथांमोननो मयबाफोर सभायाव हाबायाव बेबायदिनो फिल्डआव सिनेमा देखायनायाव नोंथांमोननो गोनांथि जायोब्ला बे स्क्रिनाव होखानाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। नोंथांमोननो गोनांथि जाया जाखागोन मालाबानि समाव नोंथांमोना नाम्बारखौ लाब्लानो जाबाय आरो स्क्रिननिफ्राय। आरो नोंथांमोननो गोनांथि जायोब्ला कल खालामनानै सोंहरब्लानो जाबाय। नोंथांमोननो माबायदि नांगौ, चेक नांगौ ना हाफ नांगौ, बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय आरो गासैखौबो मोनजोबगोन। हाबानि होन, बल खेलायाव होनो होन, नोंथांमोना सभायाव होनो होन, बबेबा सिनेमा देखायनायावनो होन, गासैखौबो मोनजोबगोन। बे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावल' फन खालामनानै सोंहरब्लानो जाबाय। बेफोरबायदिनो गोबां टेन्ट हाउसनि डिजाइनफोरखौहाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। नोंथांमोना जायफ्रा गोनांथि जायो नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानैहाय नोंथांमोना रायज्लायनानै लायब्लानो जाबाय। बियो बेंटल बिक्रामपुर नोलोबारि गामिनि बे टेन्ट हाउसआ। दा बेखौहाय आङो नोंथांमोननो खोन्थादों। ओमफ्राय डिजाइनफोरखौबो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो। नायलांदों डिजाइनफ्रा माबायदि दं। आङो दहायबो बुंखाबाय नोंथांमोना माबायदि डिजाइन नांगौ आरो टेन्ट हाउसखौ हाफ नांगौ ना फुल नांगौ बेखौ नोंथांमोना मालिकजों रायज्लायनायनि गेजेरजों मोनलांनो हागोन आरो बेफोरबायदि समायना समायना स्टेजाव साजायग्रा पर्दाफोरखौ नोंथांमोना मोनगोन। बेयाव सभायानो होन, मायानो होन, हाबायानो होन, गासैनिबो प्रग्रामावहाय बेयाव बे टेन्ट हाउसखौ बेवहाय मोननो हागोन आरो नोंथांमोना रायज्लायनानै मालिकजों रायज्लायनानैहाय नोंथांमोना लायनो हागोन। दा बेनोसै भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेल गोदानै हाबफैनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हायोब्ला शेयार खालामनानै होदो जाहाथे बयबो मिथिनाय बायदि। आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। समायना समायनाफोरखौ नोंथांमोना ससे नायलांबावदो। आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। जों दं नै